नै सासेखौ नाहर आइफनजों भिडिअ बानायगासिनो आइफन 16 प्र मेक्सजों Ini gelan mah kita teman aja mau salangin nak. Yang sih sih jaga man, masalah muda. Itu masih tiga lari. Ribe. Idian balik bersih nang ura. Hey. फैसाबो गैया भिखारि जाजोब्बाय दंलै नै थालिराबो दं नै दंब्रा फैसाबो दं नै नुदों दा थालिरबो ओंखारबाय सानाबो ओंखारबाय ओंखायनो लोखिखौ दिनैसो लांनो फैदों जोङो धोनि जानो थाखाय नङा आरो बिसि गामिया दुखिया नालाय दिनै लांनो फैदों आरो माबा धोनि जाहैगोन नालाय दिनै माइनाव लांबाथाय इखौ लाना थांबासो धोनि जाहैगोन आरो थांनानै न'आव नुदों नै दिनै माने दा आरो खम नङालै नै इसोरबो सेल्फि मारिगासिनो